Hello लोगोफोर नै दिनै आं फैलायबाय सेकेन्ड डे ना सेकेन्ड टाइम ना दिनै सेकेन्ड टाइम आं मोनसे आरो भिडिअ लाना फैलायबाय नोंथांमोननि सिगाङाव नोंथांमोना दिनै आंजों थांफादोलाय लोगोसे दिनै आरो एसे माबायदि मानसि बेखौ खोन्थानोसैलाय आङो मैयाथ' एसे खोन्थाबाय मैयाबो मानसिफोरा बिराद बायदि भिरमोन दिनैबो ओरैबायदि भिर जादों अब्लाबो एसे खोन्थाबावनोसै आङो बिदिबा आंजों लोगोसे थांबाय थादोलाय दिनैनि माने सेकेन्ड फेजआव माबायदि मानसिखौ खोन्थालांसैलाय आङो एबार नै फैलायबाय जोङो लोगोसे এই जगत फंबाया नै जगत भाई কেনেকুৱা খবৰ আজি বঢ়িয়া আজি বঢ়িয়া ন জকালি বেলেগ আছিল ন আজি একদম আজি হাই ফাই কেনেকুৱা চলিছে এইবিলাক ধুনীয়া কেইদিন আৰু কেইদিন আছে আৰু দুদিন আজি আৰু কালি নহয় আজিতো বাদ দিও আকৌ দুদিন আৰু দুদিন আছে মঙলবাৰে শেষ আৰু आच्छा आच्छा नै ओरैजाय मेलायाव ओरैबायदि गेलेदों मानसिफ्रा नुदोंना ओरैबायदि मानसि नै सोरबाफोर जुदि फैनो लुबैदोंबा फैनो हागोन गेलेफैनो हागोन फैनानै ओमफ्राय जेबो दंबायो ओरैजाय दं नै मेला ओरैजाय गथ'फोरनि गेलेनाय खोन्थासैलाय ओरैजाय गथ'फोरनि गेलेग्रा बियो ओरैबायदि मानसि जानानै नुनानै माबायदिलै जायगाफ्रालाय बरिया नुदोंना नुदोंना माबायदि मानसिफ्रा मासे खोन्थासैलाय मानो गानो जायगायानो गैया आं दाखालि खोन्थादोंमोन ना ओरैबायदि खालिमोन जोंनिया नुदोंना नै खोन्थाबायदि आं एसे ओमफ्राय एसे खोन्थाबावसैलाय ओरैबायदि भिर आथिं होनो जायगायानो गैया दिनै ओरैबायदि खोन्थानोसैलाय बेयाव मेलायाव माबायदि मानसि नुदोंना ओरैबायदि बरिया नै ओरै सौदावलायो माने ओरैबायदि मानसि नोंखौ भिर न आच्छा यासा भाई दिदी हाय बरिया ना ओरैबायदि भिर माने गानो जायगायानो गैया जाहैबाय ओरैजाय खोन्थानोसैलाय आङो नुदोंना नै ओरैजाय खोन्थानोसै एसे माबायदि जायगा नुवाखैना माने जोंनि नोलोबारियाव बेबायदि जायो माने एबार फार्स्ट टाइम माने बेबायदि जाफेराखैमोन आरो ओरैबायदि मानसि माबोरै मोनदों बिराद मोजां माने बेलेग बोसोरफोरनि बायदि एबार बोसोरखौ माबायदि मोनदों एबार बोसोर हाइफाइ जादों हाइफाइ ना आरो सानबेसे दंबायो आरो साननै दंबायो साननैखौ नायबावसै माबायदि मानसि जायो नङा होमबा ना बयबो फैलायथों फैलायथों नङा होमबा ओरैजासे खोन्थाबावसै आङो ओरैजाय याव मा दङ जायगाया बेखौ खोन्थानोसै एसे खोन्थाबावसै आङो सालदे नै ओरैबायदि जायगा এসে পৌঁছে গেলে হাই আপুনি অলপ কিবা এটা ক'ব নেকি বৰ্তমান ঠিকে চলি আছে এতিয়া মানে কওক মানে বেলেগ বছৰতকৈ এই বছৰ কেনেকুৱা লাগিছে আপোনাৰ অন্য বছৰকে এই বছৰ যথেষ্ট ভাল হৈছে যথেষ্ট ভাল ইয়াৰ বাণিজ্য মেলা আহিছে আপোনাৰ মিনি বজাৰ আহিছে আচ্ছা আচ্ছা পুৰি আহিছে আপোনাৰ বিভিন্ন ধৰণৰ খেল ধেমালি আহিছে এইবাৰ আটাইতকৈ এইবাৰ ৰাইজে খুব সন্তোষ প্ৰকাশ কৰিছে তাৰমানে এতিয়া আপুনি কমিটি হিচাপে কি মানে ৰাইজক কি জনাব বিচাৰে মই বৰ্তমান ভলণ্টিয়াৰ কি কয় এইটো চেয়াৰমেন এই হিচাপে মই সকলোকে ৰাইজক অনুৰোধ জনাইছোঁ যে এই বছৰ সকলো শান্তি সম্প্ৰীতিভাৱে উপভোগ কৰক পূজাথলীত তাৰপিছত আকৌ যাতে কোনো খামখেয়ালি নহয় তাৰ বাবে মই ৰাইজক আহ্বান জনাইছোঁ আৰু কেইদিন আছে আৰু 4 দিনীয়া হয় 2 দিন গ'ল আৰু 2 দিন আছে ন ঠিক আছে আৰু মই কিছুমান দেখুৱাই যাব বিচাৰিছোঁ ओरैजाय फैलायबाय नै माबायदि नुदोंना नै ओरैबायदि बरिया सोरबा जुदि फैयोबा फैनानै गेलेफैनो हागोन आरो साननै दंबायोनो ओरैजाय आं एसे खोन्थाय गाखोनानै ओरैजाय नै बे मा बुस्थु बेखौ मिथिला आङो माबायदि नुदोंना माबायदि ओरैबायदि बरिया आरो मानसिखौथ' बुंनो हाया बुंनांला माबायदि नै आं लामाखौ मोनला दायो थांबो नुदों आं ओरैबायदि थास जालायो माने मा लामाखौ मोना आं दायो थांनो नै ओरैजाय गाखोग्राफ्राबो गाखोबाय दं नुदोंना नै सोरनि फिसाफोरथा बेफोरो माबायदि गाखोदों नै ओरै खोन्थाबाय आङो सोरबाफोर जुदि आंखौ गावनि फिसाफोरखौ जुदि दिन्थिनो गोसो दंब्ला बेयाव लाना फैदो नोलोबारियाव गगामुग नोलोबारि नै ओरैजाय माथो सिनाखि गोजा गासिबो जायगानि गोजा नङा होमबा हाय सोरबा गाखोदों नामा
अबे सासेया ओइ बियो फिसाजोआ आदसा ओरैजाय एसे खोन्थालांबावसै आङो ओरैजायथ' मा जायगा इयो बर्थमान स्टार्ट जायाखै इयो मानिबा थाखायबा जायाखै बेखौथ' मिथिला आङो ओमफ्राय ओरैजाय एसे गाखोनायना खोन्थानोसै आङो ओरैजाय ओमफ्राय एसे मानसिफोर खोन्थानोसै बर'ना मानसिफ्रा ओरैबायदि मानसि ओमफ्राय ओरैजाय एसे जायगा खोन्थानोसैलाय मा मोनो ओरैजाय ओमफ्राय मा बायग्रायासो माबायदि खिन्थु गाखोग्रा गासिबो ओरैजाय नै मालफोर नांगौबा लांफैनो हागोन नै मालफोर नांगौबा लांफैनो हागोन ओरैबायदि मानसि नुदों ना नै गावजों टक्कर जालायदों सौदावलायसो नायदों नै आं माने हाबनो लामायानो गैया दा आं नै बोरै थांगोन दा एसे मोजां दा आं हाबनो लामायानो गैया थेवबाबो आं थांनोसै ओरैजाय खोन्थाबाय आङो बेयाव बारा थाजानाय नंला आरो बेलायाव खोन्थाबावसै आङो ओरैजाय नै बायग्राखौथ' एसे खम नुदों आङो बायग्राफोरखौहाय थेवबा माने गेलेग्राफ्रा एसे बांसिन माने गेलेग्राफ्रा एसे बांसिन ओमफ्राय ओरैजाय एसे खोन्थाबावसै जे मा मोनो बरिया जादों एबार सोरबाफोर जुदि फैनोबा नै फैनानै गेलेफैनो हागोन नैबे सोरखियाव सोरबाफोर जुदि गेलेनो गोसो दंब्ला फैनानै गेलेफैदो बे दंबायो जोंना सानथाम दंबायो आरोबाव दिनैखौ लाना साननै दंबायो ओरैजाय नैबे मा बियो अपना अपना नसीब এইটো কি রে বাবা বাজিগর এইটো খেলটো আপুনি অলপ বুজাই দিব না মই বুজি পোৱা নাই নহয় এইটো খেলটো এইটো আপোনাৰ নসিব দান নসিবত এইটো যিকোনো নাম্বাৰ আহিলে পইচা পাব এইটো নম্বৰত এই আৰু যিকোনো নাম্বাৰ আহিলে পইচা পাব ইয়াৰ নম্বৰত 20 টকা 3000 লাগি আছে 20 টকা টিকেট 20 টকা টিকেট টিকেটৰ দাম 20 টকা তাৰপাছত মানে কি পাম ইয়াৰে যিকোনো নাম্বাৰ আহিলে পইচা পাব যদি একো নীল হ'ব নীল হ'লে নাপায় নীলটো নহয় ন নীলটো হ'ব নালাগে নীল হ'ব এইটো আপোনাৰ নসিবৰ কথা নিশ্চয় কথা ঠিক আছে মই এটা টেষ্টিং কৰি চাম मेरा नसीब में क्या है ना आपका नसीब में क्या है देखिए लक्ष्मी कितना है आपका प्राइस 3000 तक का है 3000 तक